Hey Guru. लोगोफोर नोंथांमोना आसुरित साननो हागौ प्रकाश नार्जारिया मा देखायदों स' लोगोफोर नोंथांमोना फुल नाय आरो बुजि इन्जय खालाम। हेलो गाइस गुड मर्निं। दिनै आङो दराङाजुलि कन्स्टिट्युएन्सि एबा समस्तियाव दंफैयो। ओमफ्राय बे हालामनिनो मोनसे दाबसे गामि दङ। नैबे जोंहा मेथाइ एबा प्रकाश बसुमतारी आंनि बायदि सेम मुङा आंना नार्जारि जाहैबाय। ओमफ्राय नैबे सुबुं बेनि दारैनो आं फैनाय जादों। जों मा होनोमोनलाय सत्य अमर बिश्व शिव मन्दिर जों बे आश्रमाव दङ दायो आङो। ओमफ्राय आं खोन्थागोन नै दा बेखौ बेरायनो लादों नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन। दिनै बिथाङा सासे मिउजिशियानबो मिथिबायना सिंगार आरो बिथाङा मेथाइबो खननो रोंगौ। दाहाय माखासे मेथाइ क्लिप्स खननानै देखायगोन आरो लोगोसे बेवहाय शिशुफोरबो थायो। ओमफ्राय ड्रेसजों डिसिप्लिन ना नङा होमबा हिन्जावफोरनि थाखायबो डिसिप्लिन दङ ड्रेसा ओमफ्राय हौवाफोरनि थाखायबो दं बेवहाय। स' नैबेयो मा होनोमोनलाय नै बिदि आरो नै दर्शन दुसुरा दर्शन माने सेकेन्ड आरो ना बिश्व मन्दप नै बेबायदि आरो ना बेयाव आश्रम दङ। ओमफ्राय बेयाव माने बेयाव धोरोमनि खोथा फैया दै बे आश्रमावहाय। बेयाव माने गासिबो ज' मिलायनानै जेसेबांखिनि धोरोम दा बुहुमाव गोसारगासिनो दङ बे गासिबो मिलायनानै बेवहाय दाजानाय आरो बेवहाय बर्डार गैया आरो जे जोङो मुस्लिमखौ मुगैगोन बा ख्रिस्टानखौ मुगैगोन बा हिन्दुखौ मुगैगोन बेफोरबायदि बेवहाय सोलिया आरो ना। स' बेवहाय आङो फैदों। बेवहाय गामिनि मुङा मा होनोमोनलाय माइनावपारा गामियाव आङो दायो दङ। ओमफ्राय आङो दा माखासे एमसिएलए केन्डिडेटफोरजों मोगा मोगि लादों नालाय हरथ' थानो गोनां जागोन नङा होमबा। बे हर थानाय जानायावनो बिसिनि न'आवहाय नैबे प्रकाश मेथाइनि न'आवहाय हरनै थानाय जाबाय आरो मिथिबायना। स' आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे जायगाफोरखौ देखायग्रोनोसै। गेटआवहाय आलारि बाथि होनना बुङो बेखौ बे लगायनाय दङ। अराय सम लगायबाय थायो ना अराय सम लगायबाय थायो। बे गेट जाहैबाय बे आश्रमनि आरो बिनि सिङावहाय माखासे थायो गोबां मोजाङै माबा जागासिनो दं। थुलुंसिया बेवहाय गोबां महत्व होयो इम्परटेन्टसिन मानो होनबा थुलुंसिखौ जों बयबो मिथियो बे मोनसे गोथार। बे गेटआव हाबनायनि सिगां हे गुरु पबित्र इसोर पिता जिवा आरो बेवहाय गासैबो सिम्बल दङ धोरोमनिनो मुस्लिमानो जा हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा गासिबो दंजोबो बेवहाय बे गेटआवहाय। बे आश्रमनि सिङावहाय माखासे नियम निथि दङ। बे नियम निथिजों लोगोसे गोबां गियानबो दङ बेखौ बेवहाय होजोबनाय जादों बे आश्रम। खोमा दादा सिङाव लानो बायो। बे सेभेन सातवा दर्शन जाहैबाय साननि गुरुमा का सूर्य ध्यान। बेयावबो दर्शन लानांगौ आरो बेयाव ध्यान जायो गुरुआ बेवहाय ध्यान खालामो।
दा बे सिजोना जाहैबाय मा होनोमोनलाय लिसुनि सिजन बेवहाय लिसुनि बिराद मोजाङै डेभेलप जाबोगासिनो दं एरिया उनावहाय नोंथांमोना बेयाव फैनानै नायफैबानो जाबाय गामिया जाबाय माइनावपारा ना माइनावपारा ओमफ्राय बगाजुलि एरिया गोग्लैयो बैथिंजायहाय स्कुल बेवहायनो स्कुल दङ ओमफ्राय मेडिकेलनि थाखायबो एसे फेसिलिटि खालामनो नागिरदों बाट बेवहाय सरकारनि बिराद मददनि गोनांथि आरो बे मोनसे बाथ्रा ओमफ्राय बेवहाय जिरायनानै जों माखासे बाथ्रा रायज्लायसिगोन आरो बेवहाय गुरुमाया थायो नैबे जायगायाव गुरुमाया थायो दासिमबो आंखौ दर्शनखौनो खालामनो मोनाखै बारु आं माने एक्चुवेलि बेयाव फैनाया जाबाय कि आं सिगांनिफ्रायनो एसे एनै मिथिदोंमोन ओमफ्राय थानोथ' आंहा जायगा गैया बै थानो जायगा गैयैयाव नैबे सुबुं फंबायखौ आङो कल खालामनानै बेवहाय फैबाय थानो थाखाय आश्रय बिबाय ओमफ्राय बिसोर आंनो निस्सय हरनैनि थाखाय जानाय लोंनाय आरो बिनि लोगोसे उन्दुनायनिबो जोङो जागा होबाय बिराद गोजोननाय थाबाय बे आश्रमजों लोगोसे खामानि मावनानै होग्रा मावथिना होग्रा जोंनो साहा फुदुंना होनाय दै गुदुं होनानै होनाय बिराद मोजां माने गियान बे आश्रमाव नुनो मोन्दों स' नोंथांमोनाबो खेबसे बेवहाय फैनानै जुदि गियान आरजिनो लुबैदोंब्ला एक्चुवेलि बुंनो थाङोब्ला बेवहाय मानसिफ्रा साननो हागौ धोरोमनि बेलायाव आरोना बाट बे धोरोमनि बेलायाव आं सानो बे धोरोमनि नङा आरोना बे जाबाय बेवहाय गासिखौबो नायनानै बिजिरनानै जे जोंनि बुहुमावहाय ख्रिस्टानानो जा हिन्दुआनो जा मुस्लिमानो जा सिखआनो जा बेवहाय बुद्धआनो जा बुद्ध धोरोम खायसे नङा होमबा स' बेवहाय मानसि नांलायलायो गोथार बेफोरबायदिया एखेबारे मा होनोमोनलाय बिदिखौ माने स्वास्ति नांलै बिसोरबायदिया नङा होमबा बिसोरनि न'आव थांजानाय नङा सोरबा ओरैबायदिया फैबाय स्वास्ति जाबाय जों न'खरा फोथारनांसिगोन बे जायगायाव फैबाथाय बेबायदि माने खुनु साननायनि माने प्रयजन गैया आरो गोनांथि गैया आरो मानो होनोब्ला बेयाव गासिबो माने ज' खौसे जानानैसो बेवहाय माने बेवहाय थायो आरो माने बेवहाय खुनु बे नङा कि बे मुस्लिम बेयाव फैनो मोना बे ख्रिस्टान बेयाव फैनो मोना बे फैनाय लोगो लोगोनो ओरैबायदि जाबाय बेबायदि नङा आरो बेवहाय गोग्लैया स' जों माखासे गोबां बाथ्रा बेवहाय आङो दाख्लैनिफ्रायनो रायज्लायदों आरोना ओमफ्राय माखासे बिराद गोनांथि बाथ्रा आं बुजिनो मोनबाय जे नैबे जोंहा प्रकाश मेथाइजों बे भिडिअ'आ खिन्थु ब्लग भिडिअ दे मिथिबायना बे भिडिअ'आ ब्लग भिडिअ बाट ब्लगिं भिडिअ'यैनो बेवहाय बिथांनिफ्राय माखासे मेथाइ खोनासंनो लुबैबाय जोंथ' बाट दायो सोलाबगोन ना सोलाबाथाय सेसाबो दङ बेखौ फुरा वाल खालामनानै हगारना होबा मोजां जागोन ना हगारना होदो आरामसे फुरा आश्रमनि फुरा फुल माबा जासिगोन आरो मैफोर थाबावबाथ' बरिया लासैनो साजायलांनो लासैनो आराम जालांगौ गावनि गोसो बायदि जानाय थानाय माबानो हागोन आरो बेवहाय ना एन्जरबो दं माथो ना एन्जरा नै जा मोजांखा एन्जर मा मुंनि बेबो गांसो दंखायो गारि बिलाइखौ जायो गांसो jangan sandung lah, mau sandung, kamu sandung mana? Ya, sesa. जिबनाव फार्स्ट टाइम दांनो मोनदों मिथिबायना बेबो नैबे आश्रमाव फैनानै खाबु मोनबाय आरोना एकदमबारे नायदै आंजों माबायदि नुदों सेसाजों आंजों दोननाय जासिगोन दे बिबाय एखेबारे हां थोन थोन मोनलायबाय बियो आयौ एन्जराथ' अरगोनलै दांबाथाय अराना बिलाय ओइ मासे गिदिर ओइ एन्जरा नै वाव
Yang moजां नायलायनो क्यूटथार नोंसोर क्यूट मोनगोन ना मोनाखै बे एन्जर मामुखौ ओइ अरगोन नामा अरा दे नाय बेफोरखौ आङो मानि थाखाय दांनो खाबु मोनबाय बे आश्रमाव फैनानै थेंक इउ दै बिनि बिमा नायो ओइ बिमाखौ मोनबाय दानाबा र' नोंखौ जेबो खालामा ना नोंखौ जेबो खालामा नै बिमाया नै वाव बरियालै Hey, Gila jalan ini. Ini aja segini sih hang tunu jalan ini. So, जोङो सेसाजों आरो एन्जर मामुजों गेलेखांबाय गांसोबो होखांबाय स' दानियाबा जोङो मेथाइ मिउजिकनि रेडि जादों दायो जोंना लादारा बेवहाय मेथाइ एसे खोनासंसै क्लिप्स बेखौ दानना होथ'दो Here is Prakash Basumadari. He is a singer and also he know how to play the guitar. Astrom ni सिङावनो जादों बे ससाइटि सिस्टेम बायदि आरो ना ada di tangga. Faraizapur, siswapur, be ashram ni siswa kita gasibo. Sini agak mereka. Bisa pakai. Makulana kita jadi. Acha, ningnya? Bahita Basumadari. Bidita. Gami kan tak? Nagorgori. Acha deh. Berapa ningnya? Balupung. Hah? Balupung ni sih. Acha balupung ni kejan sih. Acha. Rana saya dewasa.
जानाय आरो बेवहायनो नै बिथाङा आं बुंदोंना बिथाङा सासे गिटारबो दामो आरो बिनि गेजेरावहाय भायलिनबो दामो आरो लोगोसे किबर्डबो प्ले खालामो बिथाङा थेंक इउ सो माच मेथाइनि थाखाय आरो दंबावो नामा गोबां मेथाइफोर जुदि रायजो राजाफोरनो आं सानो जायफोर मानसिफोरा नायदों बिथांमोना गोबां गोसोखौ गोजोननाय मोन्दों बायदि आरो जाय केमेरा खालामदोंना गासिखौबो आरो मोजां थख' होनानै होबा बांसिन मोजां जासिगोन आरोना दे होमबालाय
गथ'फोर आं बुंदोंना आङो दायो माने मा होनोमोनलाय आश्रमनि मुङा सत्य अमर बिश्व शिव मन्दिर बे आश्रमाव दङ बिसोर गथ'फ्रा बालफुंनिफ्राय फैनाय आरो गोबां गोबां जायगानिफ्राय आरो बेयावहाय बिसोरो मोसानायबो सोलोंनाय गियान मोन्दों मेथाइ खननायबो गियान मोन्दों माखासे गावनि बिमा बिफाजों माबोरै रायज्लायनाय समाजजों बोरै गोरोबना थानाय आरो इसोरखौ जों माबोरै मोननो हायो बेफोराव गोबां गियान मोननो हादों आरो बिसोर गथ'फ्रा गोबां माने बेयावहाय मुलाम्फा मोन्दों बेयाव फैनानै फरायफैनानै आरोना बेसिकेलि जोंहा नैबे ब्रादारा एकदमबारे बेवहाय माखासे मेथाइ दोननायजों गिटार दामनायजों बे बांसिन मेहेर गोनां खालामो आरो बांसिन स्ट्रंसिन नोंथांनि दारै जायो बायदि मोनदों आं एसे माने दामनाय देनायजों बुंनाथ' लानायाथ' नुनाय मथे नङा होमबा दा रावबो गिटार दामग्रा गैयाबा बोरै खननाया बे जागोन नङा होमबा एसे दुरबल नाङो नङा होमबा बेयाव गासिबो खौसेथि जानानै बयबो थादों आरो बेवहाय ससाइटि सिस्टेम आरोना हिसाबै दङ मोनफा मोनफा न'खर दंजोबो आरो बेवहाय ओमफ्राय मोनफा मोनफा न'खरनि गथ' गथायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेवहाय माखासे सोलोंथाइ लाफैनाय दङ आरो नोंसोर जाबाय नोंसोरबो शिष्यखौनो होनो नामा जे बे गुरुमानि शिष्य जाहैबाय बिसोर बेवहाय वार्कार सिस्टेम बा खामानि मावनाय इसोरखौ मोननो थाखाय बेयाव थाफैनाय इसोरखौ गोजोन होनो थाखाय बेवहाय खामानि मावनाय सोरबाफोर आलासिफोर सोरबाफोर बेवहाय फैयोब्ला बेरायफैब्ला बिथांमोना खामानि मावनानै बिसोरखौ गोजोन हरो जेनेबा साहा ओंखाम बेफोरबायदि आरो बोरै जेनेबा खामानि मावनायफ्रा बेमारि सेमारि नायफैनाय आरोना ओमफ्राय अनेकथा प्रब्लेमनि थाखाय आरोना आচ্ছা आচ্ছা स' बेवहाय माने बेफोरबायदिया सोलियो आरो बे माने एक्सुवेलि बेखौ धोरोम होननानै बुङा ना बेखौ धोरोम गोलैया नायो मोनसे आश्रम नालाय बेवहाय इसोरनि माने इसोरखौ मोननो हानायनि मोनसे आरोना बाट बे धोरोमनि बेलायाव जेबो माबा एफेक्ट गोलैया आरोना नङा होमबा स' बै बे ओइथिंखौ देखायहरलाय बे माबाखौ मन्दिरखौ माने माबाखौ बेवहाय दङ बेवहाय गासिबो इसोरनि जेनेबा बुहुमाव दङ जेरै हमना सिम्बल मोनसे थायोना मुस्लिमफोरनि सिम्बल हिन्दुफोरनि सिम्बल ख्रिस्टानफोरनि सिम्बल बुद्धिस्टफोरनि सिम्बल सिखफोरनि सिम्बल गासिबो बेवहाय दंजोबो आरो लगाय मोन्थेर गासिबो स' बेवहाय माने खुनु वाल गैया आरोना स' बेवहाय बेबायदि गियान मोननो हायो इसोरखौ जों बोरैहाय सिबिनांगौ इसोरखौ जों बोरैहाय फुजिनांगौ बे गासिबो बेवहाय गासिबो धोरोमनि दङ आल्लाह ओमफ्राय नैथिंजाय जाबाय बुद्ध गासिबो बेवहाय दंजोबो ओमफ्राय ओम बे हिन्दु धोरोमनि जाहैबाय ओमा बेनिफ्राय जिसु ख्रिस्ट'नि जाहैबाय सिम्बोला स' जोंहा नानिया मोसादों आरो बेवहाय आङो माखासे गोबां मानसिफोरजों रायज्लायबाय गियान मोनबाय सावरायबाय स' नोंथांमोना टाइम होनानै माखासे बे मेहेरगोनां मेथाइ खननायजों लोगोसे माखासे बे एरियाखौ मिथिंगायारिखौ नायनानै गोजोनबाय बायदि मोनदों आं एसे स' बेयावनो आङो बेखौ भिडिअखौ दोन्थ'नो सानबाय आरो नोंथाङा माबा मोनसेफोर बुंनो दं नामा बुंनो गोनां आरो नोंथांमोना बुंनो गोनां स' जेबो नङा बिथांमोनाथ' आरो प्रेक्टिकेलिसो बुंनायावथ' गोनांथि गैया नङा होमबा प्रेक्टिकेलिसो जायफोर जुदि फैनानै नायफैनोबा बेफोरबायदिखौ इन्जय बा बे सोरगोनि इसोरखौ जुदि माने मोननो लुबैदोंबा हास्थायनो लुबैदोंबा बेयाव एसे फैनानै गोजोननो हागोन आरोना आं जेरै बेयाव फैनानै एसे एनै गोजोननाय मोन्दों बाट बेवहाय मुगैलायनायनि जेबो अर्थ गैया आरो बेयाव मिनिङानो गैया माने सोदोब होनाय मिनिङानो गैया माने जेब्ला फैगोन बाट नोंथांनाव मा थानांगोन आं बे बाथ्राखौ बुजिनोबा माबायदि बे बाथ्राया माने बेवहाय मा जादों बेखौ सिगांग्रो बुजिनो नाजाग्रोनांगोन आरोना अब्लाहाय बेवहाय नोंथांमोना मिथिगोन बाट बेवहाय आं बुजिया अख्राय थाबाथाय बुजिनो हानाय नङा आरोना आं बेवहाय गिदिं आं जेरै MCLA केन्डिडेटफोरखौ आङो इन्टारभिउ बा टक श' लानो फैदोंमोन बेवहाय लोगोसे आं हर थानो थाखाय जायगा नांगौ जादोंमोन स' आं बेयाव फैनायजों लोगोसे दायो बेयाव आं नुबाय बेवहाय बेबायदि जादों जे ससाइटि सिस्टेम आश्रमाव बेयाव थानाय स' आं बेखौ नोंथांमोननो देखायनो सानबाय स' बिथांमोनाबो जे बुङाखै बाट आंनो पार्सनेलि गोसो गोथारै गोजोननाय मोननानै आं बेखौ देखायनो सानदों नोंथांमोननि सिगाङावहाय दा नोंथांमोना बेखौ मोजां मोना इट्स योर चइस बे नोंथांमोननि गोसोनि खोथा बाट आं बेखौ देखायनांगौ दायित्वमोन आं नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय जे जोंनि BTD एरियायावबो जे ओरैबायदि जायगा दं बे जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङावहाय आरो बे मा होनोमोनलाय बगाजुलि एरिया गामियाहाय माइनावपारा स' नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला बेवहाय फैनानै इन्जय खालामफैनो हागोन आरो आं बेयावनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि खुलुमनाय थाबाय।